दाफोनांसै गोमबोर फिसा गोदोनि दायखौ सुस्रांनो थाखाय हांमा आइनि जिउनि बिबानखौ नोंनो लादो फिसा मानि सिमां गावबा गावनि थेद आंलाय आंनिसो सानदोंमोन बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा चिरां आमथेका हालामनि थाखाय बे समाव गोजोनथाव खौरां आमथेका ई-रिक्शा एस'सिएशना आमथेका हालामनि बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय लानानै फैगासिनो आलायारन सावथुन गोबाव समनि उनाव बावैसो रिप्रिमियार श' महरै दिन्थिफुंजाफिननो लानाय आलायारन सावथुनखौ दासान्दि दाब दाब जायगायाव दिन्थिफुंगासिनो बेबादिनो चिरां जिल्लानि आमथेका ई-रिक्शा एस'सिएशनाबो बोहैथि दाननि फैगौ 17 अक्ट' रबिबार बारायखालि आमथेका पुर्णिमा गेलेग्रा फोथाराव दिन्थिफुंनो लाहार फाहार खालामबाय बेनिखायनो दिन्थिफुं आफादा बै सानखालि ओनसोलनि गासै रायजो राजाखौ लोब लोब फैनानै सावथुनखौ नायफैनो खावलायहरदों नायनो गोसो गुदुं रायजो राजाफ्रा 9954459987 8638032825 आरो 8638648539 जानबुं अनजिमायाव टिकेटनि थाखाय जगाजग खालामहरनो हागोन एबा टिकेटखौ सिगांग्रो बुकिं खालामहरनो हागोन दा बियो बर'नि गोजामसिन फिल्म बेवहाय बर'नि माखासे ससियेल कालचारफोरखौहाय मोनथिनो हागोन बा सोलोंनो हागोन दा गोबां जोंनि माखासे कालचारफोरखौ जोंनि बर' हारिया दा माखासे बावलांबाय बे फिल्मनि दारै बे आलायारन फिल्मनि दारै बेवहाय थालांनाय माखासे जे बर'नि कालचार माखासे मावनो गोनां सोलोंनो गोनांखौ सोलोंनो हागोन बेखायनो साफ्रोमबो जोंनि बे निसिमा हालामनि बा निसिमानि बाहेरनि साफ्रोमखौबो जे नैबे जोंनि जानो गोनां 17 थारिख 12/2023 जानो गोनां जे आलायारन फिल्म बर'नि ससियेल बेखौहाय नायनो थाखाय साफ्रोमखौबो खावलायदों जाहाथे जोंनि बे आलायारन फिल्मा जाहाथे मोजाङै मोजां दावगालाङो बियो गोबाव सम गोदोनानै थाबायमोन गोदो दहायनो बुंलांदों बेसेबां 1986 मायथाइयावनो बियो जोंनि सोरजिजानाय मोनसे बर'नि ससियेल फिल्म दा बियो गोबाव सम गोदोनानै थाबायमोन दा बेखौहाय जोंनि मानगोनां बिटिआरनि CM बिथाङा दिनै बेखौ मोजाङै फोथांफिननो थाखाय गोजान जायगानिफ्राय बुरखांनानै लाबोबाय दा बेखौनो खावलायदों आं साफ्रोमबो जोंनि बर' हारिखौ जे बे फिल्मा मोजाङै गोजोर हिसाबै थांनानै थायो बेखायनो साफ्रोमबो जोंनि रायजो राजाफ्रा बे फिल्मखौ नायनांगौ होननानै आं रायजो राजानिसिम मेसेज होनाय जाबाय जोङो बेखौ गिबि श' हिसाबै सिजोन टिकेट बानायनाय जादों दा फानगासिनो दङ जोङो बे टिकेटनि बेसेनखौ जोङो माने बारा खालामनाय जायाखै बयनिबो सुजुग सुबिदानि थाखाय मात्र 150 रांल' एबा 150 थाखाल' बानायनाय जादों लोगोसे रायजो राजाफोरनि पाब्लिकफोरनि थाखाय जोङो 130 थाखायाव हगारनाय जादों बेखौ जाय बिथांमोनहा माने बे 150 थाखा सिजोन टिकेटखौ लागोन बिथांमोना सिगांनि सारियाव सियाराव आलो गोजोनै जिरायनानै गोसो खुसियै नायनो हागोन जायफ्रा 130 थाखाखौ दानगोन बिसोरो उननि सिटआवसो लास्ट सिटआवसो जिरायनो मोननाय जागोन बेखौ आङो साफ्रोम रायजो राजाफोरनिसिम जोंनि खुंथिनि जानानै आखायाव लानाय जादों दा बेजों लोगोसे रायजो राजाफोरनिसिम फोसावहरनाया बेनो जाहैबाय माने बे फिल्मा जाहैबाय गोदो 1986 मायथाइयावनो दिहुनजानाय बेसेबांबा गोबाव गोदोसोनानै थाबायमोन दा बे फिल्मखौ जोंनि बर' हारिनि संसार जानायजों गोरोबनानै थानाय मोनफ्रोमबो आयदायावनो गोरोबनायलाय बेखौ साफ्रोम रायजो राजाफ्रानो माने नायनो होननानै लाबोयोबानो जोंबो नायगोन होननानै मिजिंथिबाय थानायलाय फैगौ डिसेम्बर दाननि 17 थारिख रबिबार बारायाव दिन्थिनो थि खालामनाय जाबाय दा बेवहाय जोंनि बे निसिमा ओनसोलनि सिङाव थानाय गासै रायजो राजाफोरखौ बै दिनखालि गासैबो माने लैहोर फैनानै गोसो खुसियै नायफैनो हागोन जोङो बेवहाय दिन्थिनो थाखाय टाइमखौ गिबि दिन्थिनाय हिसाबै
बेलासिनि 5टानिफ्रायनो जों जागायगोन फार्स्ट श' हिसाबै ओमफ्राय नैथि सेकेन्ड श'खौ जोङो 8 रिंगानिफ्राय खालामनो सानदों दा बिनि थाखायनो आङो साफ्रोम जोंनि बे ओनसोलनि आमथेखा खैलामैला फाथाबारि आरो मिलन बाजार बागमारा मालिबिथा बिथिनि आनन्द गासैबो रायजो राजाफोरखौ बै दिनखालि लैहोर लैहोर गोसो खुसि फैनानै जाहाथे नायफैलायनो हायो बा नायफैलायगोन बेखौ मिजिंथिनानै आङो आंनि बुंनायखौ बेखिनियाव दोनथ'नाय जाबाय। हाखौ नों मोनहैया जागोन दागि हाया फाक्का नों जेबो दागिथार नों खालि आंनो 500 रांल' हर हाया फाक्का थाखानाय हा हुखौ फाननानै उनाव लान्दा खान्दा जाबालाय आगै बे हायाथ' आंनिसो नोंथांनिसो बिब्दिब्ला नोंथाङा थगायजाबाय गुनजेदा नोंथांखौबो अरबावबाय गुनजेनि खैसाराव नोंथाङा गासनबाय नोंथाङा गावनि खाफालखौ जाबाय हाखौ लामारनो नाजायोब्ला बाथ्राया गाहाम जानाय नङालै आंखौ होखारामोनब्ला आं दिनै बेबायदि जानो हानाय नङामोन आंनि बान्दानि जिन्जिखौ बस'आमोनब्ला आंनि मानसि जानायनि सिमाङा जाफुंनाय नङामोन आंखौ लाजि दाफोनांसै गोमबोर फिसा गोदोनि दायखौ सुस्रांनो थाखाय हांमा आइनि जिउनि बिबानखौ नोंनो लादो फिसा मानि सिमां गावबा गावनि आंलाय आंनिसो सानदोंमोन आंनि बे दोंसे मेथाइ जिउनि लिरनाय खन्थाइ उदां बोथोरनि बेलासि समाव सुदेम बार बारनाय गोजोनग्लायनाय समाव बिरलाङो गोसोआ नोंनि सेराव आंनि नामा हायनास्रि नोंनियालाय आरो नों बबेनि आंनि मुङा जोंदाव आं बम्बेनिफ्राय फैदों मडेल गार्लफोरनि फट' बुथुमग्रा आं नोंसिनि फट'खौ जि दाग्रा कम्पानियाव हरगोन बिदिब्ला आंनि मोनसे फट' खेबबावदे अके काम अन सना रुफा आरो हिरानि जुवेलारि गाननो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां दासान्दि फुजा बोथोरखाय खम बेसेनाव फानगासिनो एमएससीबी जुवेलार्सआव सना रुफा आरो हिरानि समायना रमायना जोंख्लाबनाय जुवेलारिज एमएससीबी जुवेलार्सआव मोननो हागोन राजकोट जुवेलारि कास्टिं जुवेलारि कलकाता जुवेलारि मेसिनजों बानायनाय जुवेलारि आरो आखाइजों बानायनाय जुवेलारि लोगोसेनो हाबा हुखायाव गाननो थाखाय सना आरो हिरानि समायना जुवेलारिसफोरखौबो मोननो हागोन एमएससीबी जुवेलार्सआनो दं क'क्राझार सहरजों नांजाबनाय क'क्राझार रेल गेटनि साखाथि वार्ड नं 5 बिबेकानन्द पथआव एमएससीबी जुवेलार्सजों थोंजोङै जगाजग खालामनोबो हागोन 9954273079 जानबुं अनजिमायाव